जों रोमान स्क्रिप्ट नि बागै थांनायावबो साजागो एग्जामाव हायरनाय माने फाइफ्रावबो हाथ फाया बेंगलि नि केन फाय गाबोन बागैनो जों ककबरक बाय जों चिनि मानि ककनो जों बेंगलि बायसो मासैसिनाय के बो जागा सवै खाबो आबोन बागै जों रोमान स्क्रिप्ट नांगौ हामबाय जोंनि गतन्त्र साइमानो मीडिया पार्सन सिनि मीडिया बन्दो जों सारा तेब्राव दिनै सिनि रोमान स्क्रिप्ट तैगै जों स्ट्राइक खाइ दङो अमाइखनो सिनि अम्पिनि बिसिङो अम्पि आमसानि बिसिङो सेसा गामियावबो नखरानो दं दिनै सिनि स्टुडेन्ट्स बर'नि डिमान्ड रोमान स्क्रिप्ट बर'नि रोमान स्क्रिप्ट मा सैनाय हि बर'नि डिमान्ड फंनैसोफोरा मा एसे एखे फाइमानि ब खालि तासफोर खालि तमाने हमाले जों जत साइमानो सिनि जारा फरायनाय जेरै एमन के असुबिदा का बिताबो एग्जाम तिनु एग्जाम तो बरे एग्जाम रो एका माके बरे आसुबिदा माने रोमान स्क्रिप्ट बाय सिनि ककबरक नो मा सैने हने बरन डिमान्ड दे जे ओ डिमान्ड नो मा एसाक जरा बर तिनि अरनि उथगिया बा अनिर्दिष्ट कालनि तिनि बर बन आसुगजा और सेसो आम चाहियो बन बांगय तैबो चिनि बरक स्टुडेन्ट्स फाइट दंताबो बुरं फाइट दङ तिनि बरक बेलाखिलायने जा खुंनिसि माइमासे हाइफोन बरक सयज खाइ बरनि मान थाइनो माइस जरबो तंनाय हनि बर आसुगो तिनि जर जागाबो सोंबो चिनि तिप्रा सांगुइ सोंबो तिनि बरनो सुबारान मुस्तिनि Kokborok bahasa Romanis kebe marunai, Kokborok bahasa Romanis kebe Surini jengno marunai, mereka soba kota solenai, mereka tipra hawa hor jeng sanai, sini di mana mereka tipra hawa hor jeng sanai, sini Kokborok bahasa Romanis kebe Surini mereka tipra hawa hor jeng sanai, Kubagra long live, tipra sa long live, dese long live, Kokborok bahasa Romanis kebe Surini tini dole soba five day. Kokborok bahasa Romanis kebe Surini moi tini soba dole five day, sini loge five day, naharoi tatong day, beri cerai five day, buraburi five day, orang presiden mau tini Romanis kebe David kami tini loge five day,